media friends, local media friends, tai Tripura Paiswai media friends. जों मिया 18 तारिख आगरतलानि सिमी दिल्ली थानानि दिल्ली अभियाननि बागै फैलायमानि दिनै जों कामाख्या स्टेशनाव जों किसा जरा मान थाबाव जागावा जों दिनै जोंनि त्रिपुरानि अन्यतम त्रिपुरानि सभापति होनना सानजानाय महाराजा बिबिका मानिक बाहादुरनि 116तम जन्म बार्षिकीनाव तैयै जों दिनारा किसा स्टेशनाव जरा माने जों फालिलायबाय आरो जालायखा ओंखाय जों दिनैनो थानाय दिल्ली बोखा जों आरो दिल्ली अभियान फैनाय दिनै रेलि दङ ओमफ्राय दिनै दिनैला फुबै साल गाहाम दिनै शेष महाराजानि सेलिब्रेशन बार्थडे सेलिब्रेशन